गिबियावनो आङो बड'सा चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम बयनिबो खुलुमग्रोनाय थाबाय। गोसो सिंनिफ्राय आंनि सिबिनायखौबो बावहरबाय। दिनै जोङो जोबोद खुसि मोनदों। गामियाव जोंहा दिनै सासे गथ'आ मेथामेटिक्सआव मिज'रामनिफ्राय PhD खालामनानै फैनायखौ जोंनि गामिनि गासै सुबुंफ्रानो बाहाय बाहागिफ्रानो खुसि मोनदों, गोसोआव थुलुंगानाय मोनदों आरो गावखौनो गाव प्राउड फिल खालामदों। दा बुंनो थाङोब्ला सिगांनिफ्राय बुङोब्ला जोंना बे गथ'आ आंनिनो खुरमा जायो, आंनिनो बियादै जायो आरो बे गथ'खौ आङो प्रथम LP स्कुलनिफ्रायनो फोरोंनो मोनदों। फोरोंनानै बे समावनिफ्रायनो आं मिथिखादों गथ'आ एसे स्मार्ट जागोन, मोजां जाहैगोन। आं बेखौ प्रथम फोरोंजेननायनिफ्रायनो आङो हमनो हाखादों। आगोलहाय रावबो PhD खालामनाय बे गामियाव गैया। बे गामियाव बेनो प्रथम आरो मोजां रोखोमनि बिथाङा पास खालामदों। बिनि थाखाय जोङो बे गथ'निसिम साबायखर बावो आरो इयुनाव जेन' आरो नाम जाबावो जोंनि गामिया, आं बेखौनो आसा खालामो आरो। लाइमोन फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै सानाव माबा मेसेज हरगोन ना फरायनायनि बागै? होनो गोसो जागोन। मानोना फरायनाया बा शिक्षा गैयाब्ला जोंहा जेरावबो दावगानो हाया। शिक्षायानो जोंनि सिनस्रि। गतिके जोंनि गामिनि गथ'फ्रा बे बिथांनि आदर्शखौ लानानै जेन' फरायनायाव दावगानो हायो, आं बेखौनो खावलायगोन आरो बिथाङा जेन' इयुनाव जोंनि गथ' गथायफोरजों, जोंनि गामिनि गथ'फोरजों मोजां सोमोन्दो लाखियो, आं बेखौनो मिजिंथिगोन।